खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। बीजेपी बीपीएफ इसिङारि सोमोन्दो दंलायो गावजों गाव बुजिलायनानैसो गाग्लोबलायदों बुंदों हाग्रामा महिलारि। धनसिरियाव बीजेपीनि फोसावदिंनाय मेलाव मन्त्री हिमन्त बिश्व शर्मा। हाग्रामा महिलारिनि दाबि बीजेपीआ कच राजबंशी आरो आदिबासीफोरखौ थगायबाय। बीटीसीखौ दखल खालामनायनि उनावनो बीजेपीआ जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरगोन। परमानन्द राजबंशीआ गाबोन एजीपीआव जयेन जासिगोन। आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव अर नांदों सासे जोनोम जागोदान खुदियानि जिउ खहा। एजीपी आरो रायजर दलनि बिमा बिफाया कंग्रेस आरो एआईयूडीएफ बुंदों अतुल बरा। दानिया आबुं रादाब। बीटीसी बिसायख'थिखौ लानानै बीजेपी आरो बीपीएफनि गेजेराव गावजों गाव गाग्लोबलायनाय आरो सोंखारिलायनाया सोलिगासिनो दंब्लाबो बीपीएफआ बीजेपीजों इसिङारि मोजां सोमोन्दो दंलायो होननानै दाबि खालामदों बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। क'क्राझार सहराव थानाय आर'नाइ रेस्टुरेन्टआव एनडीएफबीनि मोनब्रै हान्जानि दैदेननायाव बारग' एनडीएफबी सोद्रोमाफोरनि थांनाय थानायनि राहा आरो सोरखारनिफ्राय मोननो गोनां खाबुफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बीपीएफनि आफादगिरि आरो बीटीसीनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि बीजेपी आरो बीपीएफनि गेजेराव दासिमबो इसिङारि मोजां सोमोन्दो दं। आसामनि राङारि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गावनि सोमोन्दोआबो मोजां। बबेखानि बीटीसी बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया जेखि बुङा मानो बीपीएफ दोलोखौ जेबो खहा खालामनो हाया होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो उदालगुरि जिल्लानि हरिसिङा आरो धनसिरि बियाबाव मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया दिनैबो बीपीएफ आरो गावनि हेंथायै बाथ्रा बुंगोन। नाथाय गावजों गाव बुजिलायनानैसो बीपीएफ आरो बीजेपीनि गेजेराव गाग्लोबलायनाय आरो सोंखारिलायनाया जादों होननानैबो हाग्रामाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय धनसिरि बियाबाव दिनै बीजेपीआ बिसायख'थि फोसावदिंनायजों लोब्बा लाना मोनसे सुबुं गौमा लादों। धनसिरि बियाबाव बीजेपीनि बे फोसावदिंनाय मेल आरो सुबुं गौमायाव बाहागो लाफैदों नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि राङारि सोलोंथाइ सावस्रि आरो पीडब्लिउडी बिफाननि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया धनसिरियाव सौफैनाय लोगो लोगो रोजा रोजा रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायदों आरो मददगिरिफोरा बिबार सारनायजों लोगोसे बीजेपी जिन्दाबाद आरो हिमन्त बिश्व शर्मा जिन्दाबाद होननानै होस्रिख्रावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला धनसिरिनि सुबुं गौमायाव बाहागो लाना गावनि बिबुंथियाव मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि थाखाय बीजेपी सोरखारा लानाय जौगाखाङारि बिथांखिफोरखौ रायखाङो आरो फोसावो। बे हाबाफारियाव मन्त्री शर्माजों लोगोसे मंगलदैनि एमपी आरो बीजेपीनि मिरु गाहाय नेहाथारि दिलीप शइकिया आरो तेजपुरनि एमपी पल्लव लोचन दास मोना बाहागो लायो। बीजेपीआ कच राजबंशी आरो आदिबासीफोरखौ थगायबाय। कच राजबंशी आरो आदिबासीफोरनो एसटी होनो रादाय होनानैबो बीजेपीआ थगायबाय। बीजेपीआ एसपी गनायथि होआसै। रबिबारखालि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव दोलोनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंदों बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि बीजेपी दैदेनगिरि आरो मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बीटीसी बिसायख'थिखौ फोसावदिंनायखौ जागायनानै हाग्रामा महिलारि आरो बीपीएफ दोलोखौ गोख्रोङै सावरायनानै गाग्लोबनायनि उनाव बीजेपी आरो बीपीएफनि गेजेराव दान्थे बिदान्थेया गोख्रोंसिन जादों। रबिबारखालि हाग्रामा महिलारिया बीजेपीखौ सावरायनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि मिरु आरो आसाम सोरखारा बीटीसी जौगाखांनायनि थाखाय 1000 कौटि रांनि स्पेशियेल पेकेज फोसावदोंमोन नाथाय 600 कौटिल' हरदों। बेजों लोगोसेनो बीटीसी बिसायख'थियाव बीजेपीआ गं 25 हेलिकप्टार बिरहोयोब्लाबो बीटीसीआव सोरखार दानो हाया आरो बीपीएफखौ 25 नि खमसिन मासि मोनहोनो हाया होननानै हाग्रामा महिलारिया चेलेन्ज खालामदों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव बीपीएफआ देरहानानै फिन गोहोआव फैयोब्ला माखासे जौगाखाङारि आरो दाजाबथायारि बिथांखिफोरखौ लाबोगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया भटारफोरनि सिगाङाव खोथा होदों।
थांनाय गोलाव बोसोराव बिटिसिआव गोबांथार लुथिनाय आरो जाख्ल'नाय जाथाया जादों। बिटिआर बिसायख'थियाव देरहानानै गोहोआव फैनायनि उनावनो बिजेपिआ बिटिसिआव जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिजेपिनि एमएलए डक्टर नमल ममिना। एमएलए नमल ममिना जथायारि दोलो बिपिएफखौ सोंखारिदों आरो जाख्ल'नायनि गोख्रों अजद होदों। बबेखानि बिजेपिआ बिपिएफनि अक्सिजेन लानानैसो सोरखार खुंगासिनो दं होननानै हाग्रामा महिलारिया खौरां बिजोङाव बानबुंथि होनायनि फिननाय होनानै नमल ममिना बुंदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआसो अक्सिजेन गैयै सिलेन्डार बादि जानानै दं। हाग्रामानि सिलेन्डाराव गेस गैया। असम साहित्य सभानि आगुनि आफादगिरि डक्टर परमानन्द राजबंसीआ गाबोन अतुल बरा दैदेननाय असम गण परिषद सुंद'यै एजिपि दोलोआव जइन जासिगोन। परमानन्द राजबंसीआ गाबोन एजिपि दोलोआव उदाङै हाबनानै गोख्रों राजखान्थियाव बाहागो लासिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला असम साहित्य सभानि आगुनि आफादगिरि परमानन्द राजबंसीआ गुवाहाटी नोगोरमानि आमबारियाव थानाय एजिपिनि गाहाय मावख'आव बानजायनो गोनां हाबाफारियाव बाहागो लानानै एजिपिआव उदाङै जइन खालामगोन। बबेखानि बावैसो सान सिगाङाव परमानन्द राजबंसीआ गोख्रों राजखान्थियाव बाहागो लानो गोसो जानायखौ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायदोंमोन आरो बबे मोनसे राजखान्थि दोलोआव जइन खालामगोन बेखौ मख'आखैमोनब्लाबो एजिपि दोलोआव जइन खालामगोननि इसाराखौ होदोंमोन। मख'नो गोनांदि परमानन्द राजबंसीआ असम साहित्य सभा मिरु आफादनि गाहाय नेहाथारि जानायनि उनाव 2017 मायथाइयाव आफादगिरि महरै सायख'जादोंमोन। डिब्रुगड़आव थानाय आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि चाइल्ड केयार इउनिटआव थांनाय हराव हरखाब अर नांदों। बे जाथायाव जोनोम जागोदान सासे खुदियानि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला जोनोम जागोदान खुदिया आरो बिनि बिमाखौ फाहामथाय होनाय आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव चाइल्ड केयार इउनिटनि आइसिइउ खथायाव मोब्लिब सर्ट सार्किटनि थाखाय अर नांनाय जाथाया थांनाय हराव जादों। ओरैहाय थांनाय हराव देहा फाहामसालियाव हरखाब अर नांनायनि थाखाय देहा फाहामसालियाव बेरामिफोर आरो बेरामिजों लोगोसे थानाय नखरनि सोद्रोमाफोरा खारग्लुं खारसि जायो आरो गिख्रंथाव थासारिनि गेजेरजों बाहेराव बारहनबोयो होननानै मिथिनो हादों। बबेखानि देहा फाहामसालियाव अर नांनायनि थाखाय गासैबो मोब्लिब जगायनायखौ बन्द खालामनो गोनां जायो, जायनि जुनै दान्दिसेनि थाखाय देहा फाहामसालियाव खोमसिया साग्लोबो आरो भेन्टिलेसनाव थानाय जोनोम जागोदान सासे खुदियाया जिउ गोमायो होननानै मिथिनो हादों। आसामाव गोदानै जोनोम जानाय राजखान्थि दोलो असम जातीय परिषद सुंद'यै एजिपि आरो रायजो दलनि बिमा-बिफाया कंग्रेस आरो एआइयुडिएफ। एजिपि आरो रायजो दलआ गोरोबथा खालामलायनायनि बागै सावरायनानै बे बाथ्राखौ बुंदों एजिपिनि आफादगिरि आरो आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बराया। अतुल बराया बुंदों दि एजिपि आरो रायजो दलआ कंग्रेसनिफ्रायसो जोनोम मोनदों। कंग्रेसनि गोरबोआव आरोबाव बेबादि माखासे दोलोफोर दंबावो। बबेखानि बैफोर राजखान्थि दोलोफोरा नुनायाव आलादा आलादा, नाथाय बिसोरनि बिमा-बिफाया सासेयानो। बबेखानि एआइयुडिएफनि गाहाय बदरुद्दिन आजमलनि आखुआनो हारियारि। बेनि अनगायैबो हु इज आजमल बुंग्रा तरुण गगैनि आसार-खान्थि आरो सान्थौआबो बदरुद्दिन आजमलजों जेबो फाराग थानायखौ रायजोफोरा नुनो मोनाखै होननानैबो एजिपिनि आफादगिरि आरो मन्थ्रि अतुल बराया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 10 नबेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।